हेलो गाइस खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायफिननाय थाबाय ओमफ्राय नोंसोरखौ आसा खालामो बयबो नायगोन होननानै आंनि भिडिअखौ ओमफ्राय आं मानि थाखाय भिडिअ होनो हायाखै गाइस माने न'आव खामानि जानानै दं आरोना न' सिफायदों ओमफ्राय न' गोदान बहायदों नालाय ओमफ्राय न' सिफायनांगौ जाबाय ओमफ्राय बिनि बुस्थुखौ बिजाय लाबोनांगौ जाबाय नालाय ओमफ्राय गाइस ओमफ्राय बिनि थाखायनो आं माने भिडिअ होनो हायाखैमोन आरोना गाइस ओमफ्राय आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ एसेबाबो नायगोन होननानै थमब्ला नायलांबाय दा आं दिनै मा मावो ओमफ्राय बेखौ एसे शेयार खालामलायनोसै आरोना गाइस नोंसोरनोबोथ' होमबा नायलांबाय थादो गाइस